जेरै आंसो ओइ बिपिएफ नि दिन बायदि मोनदों नामा नों दहननानै जानो हानाय? बिपिएफनि दिननिख्रुइ नोंसोरसो बांसिन जादों दा। हबावलाय जानाय, हबाव दहननाय, हबाव मा नुखो नोंलाय? रिकार्ड हल्डारनिफ्राय फैसा होमबा मानि थाखाय नोंसोर 1000 लादों? नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै। नंगौ, प्रमद बर'आ जोबोद गोरों, साननो हानाय केपासिटि। खुलुमबाय रायजोफोर, नोंथांमोननि गेजेराव दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय थांनाय 15 आगष्ट खालिथ' गोबां बायदि रोखोम घटना जानानै थांबाय। जों बायदि रोखोम घटनाफोरखौ ससियेल मिडियायावहाय नुनो मोनबाय। सोरबाबा बेबायदिनो बाइक साबुंनायनि थाखाय पुलिसफोरजों हमजानानै सिलिन्डार पाइप खोनासंनानै खिबुफ्राव बुजाबाय, सोरबाबा बेबायदिनो एक्सिडेन्ट जानानै गोग्लैबाय, सोरबा आथिं बायबाय, सोरबा आखाइ बायबाय, सोरबा अनेक बायदि रोखोम जाथाय जानानै थांबाय। आरो दाख्लै थांनाय 15 आगष्ट खालि आरो थिग बेबायदिनो हनै जोंनि खाथियावनो जे संकस दै चौधुरि घाटआव बेयावबो मानसि गोजावनानै थैगुलायबाय। बेफोर गासिबो दाख्लै थांनाय 15 आगष्टआवहाय जानानै थांबाय। आरो बेफोर गासिबो गावनि अभार कन्ट्रलफ्रावहाय जादों होननानै जोङो बेफोर जिनिसखौ साननानै लानांसिगोन। दा आङो दिनै बे भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव लानानै फैयाखै। आं लानानै फैनाय भिडिअआनो जाहैबाय दिनैनि भिडिअआ दिनै माखासे राजनिथिकनि सायावहाय आङो लानानै फैबाय। बे राजनिथिकआव जोङो नुनो मोनदों नैबे साननैसो समावहाय बे भिडिअआ मा होननानै बुङोब्ला, जोंनि मानगोनां बिटिआरनि सिएम प्रमद बर'आ जेबो मावनो रोंमाराखै नामा? बिटिआरनि सिएम जानानै जेबो खामानि मावनो रोंमाराखै नामा? बियो सोलायनायनि मुङावहाय जेबो सोलायनाय लाबोनो रोंमाराखै नामा? बेखौहाय जों बुंनाय जायाखै बा सोरबा सासे बुङाखै। बिथांमोननिनो जे एलायन्स सरखार बिजेपिनि सासे इएम रेवरेवा नार्जिहारि बिथाङा मोनसे प्रग्रामावहाय जे बाथ्राफोरखौ बुंदों, जोङो बे बाथ्राफोरखौहाय जोङो बिथांनि खुगानिफ्रायनो खोनासंलांगोन। थ' नोंथांमोनहा नायलांबाय था। जे नोंथांमोना मिथिगौ जे जोंनि बिजेपिनि मददजों दिनैहाय जोंना इउपिपिएल नि 17 जन, बिजेपिनि 17 जन, गासै 37 जन सोद्रोमा लानानै सरखार दङ। दा 37 जननि गेजेराव जोंना 17 जन, बिसोर 17 जन, दा बेखौ लानानै सरखार दादों। नाथाय दिनै जों नुनो मोनदों, जों जायखौ आसा खालामदोंमोन प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जों बयखौबो समानै नायगोन, रायजो राजाफोरनि गांनाय उखैनायखौ सुफुंगोन आरो पार्टिनि बिजेपि इउपिपिएल बेखौ समानै नायनानै खामानि मावगोन जों आसा खालामदोंमोन। नाथाय जों नुबाय मोगथाङाव बिथाङा जेबो मावनो हायाखै। नंगौ, प्रमद बर'आ जोबोद गोरों, साननो हानाय केपासिटि दं बेहा। बिनि गियानखौ जों ज'जों रुजुनो हाया। बिथाङा गोबां गियान दं, गोबां थियरिटिकेलि बिथाङा जोबोद एक्सपार्ट। नाथाय प्रेक्टिकेल मावनायाव बिथाङा मानो बिदि जादों जों बुजिया। दिनै 5 बोसोर जानोसै, 4 बोसोर थांबायानो। बे 4 बोसोराव मा मावदों नोंथांमोना नुगासिनो दं। गासै रायजोफोरनि थाखाय जे मावनांगौ बेखौ नोंथांमोना मेगनजों नुनाय खामानिखौ नुवाखै। माखासे मिसन लादों, 35था मिसन। बे मिसनखौ दिनै मिसना थियरियावनो दं, प्रेक्टिकेलाव फैनो हायाखै। बे थियरिखौ जोंनि प्रेक्टिकेल लाबोनो हायोब्ला निस्सय जोंहा जौगाखांनाय जागौमोन, नाथाय जों नुनो मोनाखै। नंखायनो दिनैहाय जोंनि गासिबो जोंनि मण्डल कमिटिनि दैदेनगिरिफोर, जोंनि गासै कार्यकर्ता आरो जोंनि गासिबो एमसिएलए इएम फोरनि खावलायनायाव आरो प्रेक्टिकेलि जोंनि पार्टिया एथ' स्ट्रं, बे स्ट्रं जासेयावबो एमएलए इलेक्सन जा, एमपि इलेक्सन जा, इलेक्सन जाखांनायनि उनाव जोंखौ बुङो बिजेपिया भट होआखै, बहा बिजेपिनि वार्कार दं बिदि बुङो बिसोरनि लिडारफ्रा। ओंखायनो जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिनि गोसोआव नांदों, आघात मोनदों, जाय बिजेपिनि हांजोंनो बिजेपिनि अक्सिजेनजों दिनै इउपिपिएल सरकार बिटिसि जानानै दं, प्रमद बर' सरकार गसंनानै दं, बेखौ दिनै बावनो नागिरदों। ओंखायनो दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों बिजेपिया एबार आलादा बे बिटिसि इलेक्सन गेलेगोन। बेहाय खुनु गोनांथि जानांगौनि खोथाया, गोनो गोथो जानांगौनि खोथाया, जों जौगाखांनांगोन, खामानि मावनांगोन। आरो जोंहा बेहाय एलायन्स जायोब्लाबो जों स्ट्रं एलायन्स जानांगोन, दुरबल एलायन्स जानांगोन गैया। जों स्ट्रं पार्टि हिसाबै जों दिनै स्ट्रं। दिनै प्रत्येक समस्यानो प्रत्येक मण्डलाव जों बिजेपिया गोबां स्ट्रं। दा स्ट्रंआव जों दिनै मानो मालायनि आखाइ हमबाय थानो? जोंखौबो आथिं हमनांगोन बिसोर। बेबायदि दिनै जोंनि मानगोनां गिबि मन्थ्रिया बुंदों आरो बेबायदिनो जों खामानि मावनो ओंखारदों। जोंहा दिनै गोबां मावनांगौ दं, गोबां मावनांगौ दं, जाथि हिसाबैनो हारि हिसाबैनो गोबां मावनांगौ दं। दिनैहाय बे जायगायावनो जों थांनानै थानांगोन, बे जायगायावनो जों जौगाखांनांगोन। दिनै नुदों एक सेथिया खामानि मावै मावै जोंनि पार्टिफोरखौ डिसरिगार्ड खालामदों। दिनैहाय जोंनि EM फोरनो, बिजेपिनि EM MCLA फोरनो स्किम होआ, जेबो होआ। हयरास गावसिनि UPPL नि जेसेबां प्राइमारियानो होन ब्लक कमिटियानो बिसोर स्किम हरै हरै खामानि मावदों, गावसिनि UPPL नि MCLA फोरनो खामानि मावदों, स्किम हरदों। नाथाय जोङो बिब्लाबो सबसे गैया गैया दिनैसिम जोंखौ नाफाता खालामदों। होमब्ला जों पार्टिया बोरै थांगोन? पार्टियाबो थांनांगोन। जोंनि पार्टिनि बोलोजों बे सरखार दं, बेवहाय जों ओरै नेवसिदों, नासयदों। दा बिदि जों बिसोर नासयजानो, जोंनाबो गोरा स्ट्रं। दा नंखायनो जोङो दिनै प्रधान मन्त्रि बा जोंनि मानगोनां गिबि मन्त्रिया सिन्था खालामदों, जोङो BPF खौबो नायबोबाय, UPPL खौबो नायबोबाय, जोङो एबार आलादायै इलेकसन गेलेगोन। इलेकसननि उनाव मा जायो उननि खोथा, दासिम खिन्थु इलेकसनखौ जों आलादा गेलेगोन। ओंखायनो दिनै जायगा जायगा हाबनानै जोंहा जुदि जयनिं बायदि प्रग्राम खालामबाय थादों। गोबां बाथ्राफोर बुंनांगौ दं रायजोफोर, बोथोरा जोबोद गरम, नोंथांमोना गोबां सम जिरायबाय, आं बारा बुंनो लुबैयाखै। आं आसा खालामदों जोङो दिनै नुदों जोंनि BTC नि जे भटिं स्ट्रेंथ, भट स्ट्रेंथ, जोंहा संबिधान हिसाबै रिजार्भेसन सिना बेसेबां जायो? 35%, 100 बाहागोआव 35% जोंनि ST भट। बेनिफ्राय 65%आनो दिनै नन BTC, नन ST। होमब्ला जों नुबाय जोंनि ST भटआ बर', राभा, गार' 35%। बे 35% सायाव बिजेपि, UPPL थाबाय, BPF थाबाय, बिजेपि थाबाय, मोनथाम बाहागोआव रानगोन। होमबा जों बेसेबां गोलैगोन? जों माजों देरहानो? खिन्थु दिनै नुबाय नन ट्राइबेल मानसिफ्रा गासिबो UPPL नो भट होआ। बिजेपिया लोगो जायोब्ला बिसोरनो भट होआ, बिजेपिया आलादा जानांगौ होननानै बिसोर बुंदों। मानोना दिनै 65% नन ट्राइबेल, जोंहा खमसे खम 50%आ नन ट्राइबेल भटआ बिजेपियाव दंखायो। ओंखायनो दिनैहाय जोंहा 40थानि गेजेराव 30थाया नन ट्राइबेल, नन ट्राइबेलाथ' देरहाबाय, खुनु खोथा गैया। आरो बे 30था ST seat, बे ST seat देरहानांगौब्ला जों बर', राभा, गार' जों ओंखारबोनांगोन, ज' जानांगोन। आरो जोंनि फैगोन जे BTC नि जे अबस्था, बे अबस्थाखौ नायबा जोबोद दुखुनांथाव। BTC आ जोबलांनो लाबाय। दा जों BTC खौ बासायनांगौबा, BTC नि जे एकर्डनि जे मोनसे धोरोम बेखौ बासायनांगौबा जों बिजेपि जानानैनो, सरखारनि जानानैनो जों बेखौ बासायनांगोन। सोरनोबा हगारनानै लाब गैला, रावबो हगार। हाग्रामा 17 बोसोर सालायबाय, मावबाय, जथेस्थ' मावबाय। दिनै प्रमद बर'आ फैबाय, बोसोरब्रैयाव एथ' बदनाम जाबाय, मा उफाय? जोङो बदनामनि बाहागि लानानै जों बिजेपिया। नंखायनो दिनै बे बाहागि दारि जों जाला, जों इलेकसन गेलेगोन आलादायैनो, जों देरहागोन, सरखार दागोन। आरो सरखार दानाया। दा जोङो खोनानो मोनबाय रेवरेवा नार्जिहारि सारा मा मा बुंखो, जोङो बेखौ खोनानो मोनबाय। दा जोंहा ससे भिडिअ दंबावो, रेकर्ड, कल रेकर्ड। बे कल रेकर्डखौ फै होनानै गारबोखाबाय सिगाङावनो, नोंथांमोनहा मिथिनो मोनखाबाय बे भिडिअ क्लिपनि गेजेरजोंनो। दा नोंथांमोना बे क्लिपखौहाय फुल मिथिनो थाखाय, फुल डिटेल्स मिथिनो थाखाय नोंथांमोना खोनासंलां जोबजासे। दा जोङो मोनसे रेकर्डिंबो जोङो मोननो हादों। बे रेकर्डिंआनो जाबाय UPPL नि दैदेनगिरिफोरनि गेजेरावनो जानाय, चेयारमेन आरो बेबायदिनो माखासे सोद्रोमाफोरनि गेजेरावनो बे फिसा फिसौ माखासे स्किमफोर, जब कार्डनि स्किमफोर, बे जब कार्डनि बायदि माखासे बेले बेजे, थाखा लानायनि, थाखा सोनायनि बेफोरबायदिनि बेले बेजे बिथांमोना कल रेकर्डआवहाय रायलायदों दा। हेल'। अ बेस्थ' नामा? मामोन? आं हाइनसा बुंदों, हाइनसा। अ दे दे बुं। नोंथांमोनाथ' जेनेबा बै जेनेबा जब कार्ड हलनिफ्राय फैसाखौ लामारबाय नङा होमबा? मा नोंथां थांबाय थाखोलै आं। जियानो जा, आं मोनसे रेसपन्स लादो आं। मा इदि बुंदों नोंथांना बुंदों। नङालै, नोंथांमोन होननायखौ बया मोनाखै, लामारदोना होननायखौ होनदों। लानायाथ' लाखादो, उइटनेस दं जोंनाव, जों ओंखायनो। बेखायनोथ' लाथो सोर इयो, आं गैया इयाव, आं खामानिखौ आगारना होदो। माबोरै मावो माबोरै नङा, मायो जायखिजाया मोनसे बाथ्रा। खामानिखौ मोनसे बाथ्रा। मावनानै जिखिनि खरसा जादों दख'नानैथ' एसे लाखानांगोन, खिन्थु माबायदि लादो बेखौथ' आं मिथिला। नोंखौ बुंनोसै आं। एसे नोंसोर हरावसो फन खालामो। ट्रेक्टरजों नोंसोरो हा गारदों गाराखै, बे खामानिखौ बेनिफिसियारि मावनो मोनथारनांगौ, बेखौ अलरेडि अल माबायानो मिथिखागौ। बेनिफ्राय बै मोनसे क्राइम जादों जायाखै? बेनिफिसियारिनिफ्राय बै फैसा सोनायनि उनाव लानायनि बै जेनेबा लाखांनाया 1400 1000 लादों, सोरनिखौबा 900 लादों। बेथ' बिराद क्राइम जादों ना बे मोनसे। बै बहनग्राफोरालाय माबायदिथो रायलायदोंमोन न गावसोर खामानि मावा मावा इसोर सोना होबाय जेनेबा, सोना होखांनायनि उनाव जिखिनि बिसोरो बहा हा गारदो जेनेबा बे हा जायगायाव हा गारबाय, ओमफ्राय बिसोर ट्रेक्टरजों जेसिबिजों जावनानै हाखौ गारफैयो। इनि नङा फैसाखौ सोर ओरैनोथ' होदोंमोन? जब कार्डनि खामानिखौथ' नोंसोर ट्रेक्टरजों मावनो मोना, मानो थाखाय जब कार्ड ओंखारदों? जेनेबा बेनिफिसियारिखौ मावनो मोनथारनांगोनानो। आया मावनो मोना मुवा बिसोरो दा हाजिरा मोनदोबाथ' मोजांसो आरो जेनेबा। नोंसोरबोथ' जेनेबा हाजिरा इसोर मोनाखै ना, नोंसोरबोथ' बे जब कार्डनि माबाखौ खोथियाबा नोंसोरबोथ' फैसा लानो हाखाया, बेखौ आं मिथिखागौ। खिन्थु लामोन 1400आव नोंसोर 1000 लादों। मबाइलजों जाया, गाबोन फैनानै रायलायफैदो मोनाबाय दे। आं थाङा। दे। आं डाइरेक्ट बेलेगावसो थांगोन आं थांबाथाय। अ दे। आं कमप्लेस इदि आं इदि खालामा, आं इदि कमप्रमाइस खालामा आङो। खोनाबाय? माथो खालामगोन? आं थांगोन, बेलेगाव थांगोन आं। लागोन नांगौ जायोबा आं मिडियाव होगोन अब्ला आं नङाबा। दे गाबोननो होदो मिडियायाव। डिसियावबो थांगोन आरो नोंसिनि माबाखौ आं माबा खालामगोन थारमाने। बेखायनोथ' गाबोन मिडियायाव होदो। होखागोन ना। दे। नोंसोर मा थारमाने नोंसोर जाबाय। आरो नोंसोरसो होनबाय थाबाय, आं गैयालै। ओइ। गैया। नोंसोर होन गैयि थानाय खोथा गैया, मेम्बार लानाय माने चेयारमेना दाय जाखागोन ना। माने नों चेयारमेनखौ गाइडखौ मेम्बारखौ गाइड खालामग्रा नों बैसो चेयारमेनसो। टाइमखौ नायनाय नोङो, नों मानो लोंनानै हरदो? टाइमा खैथा जाखो? 12टा 2 जाबाय। आं हमबावबायसो थेवबो फनखौ, आं उन्दुहांदोंमोन, दासो फैदों, आंबो बेलेगाव थांदोंमोन। 12टा बाजियाव लोंग्रा मानसियाल' हरा, माबा मोनसे साननाय इदि खैफोद गोनां माबा मोनसे बिदि हरो। जेनेबा आं नोंसोर दिनै कमप्रमाइस खालामनो थाखाय हरदोंमोन, खिन्थु नोंसो आंखौ इदि लोंदों होनना बुंदों। हर गेजेराव हरनाया लोंखानासो हरनाय जायोलै। मा थिग आं लोङाखैनो। नोंहा मिथिखायो, दहायथ' हर 7टायाव। ओमफ्राय बैसोरजों रायलायदोंना रायलायाखै नोङो फैसा बहनग्राफोरजों? आं रायलायाखै, इसेजों रायलायाखै। खेबसे फन खालामदोंमोन आंलाय सुजिलाय मा खालामदों कमप्रमाइस, इसोर आंखौ फन हरना मिथिगौ, बिसोर आंनाव खेबसे रायलायफैनांगौ ना होमबा। नोंसोरलाय मानो रायलायो नोंलाय? इयाव मा मेम्बार चेयारमेन हिसाबावनो बिराद गिदिर नामा होमबा इयो? ए साला, नों प्रब्लेम मोनदों, नों रायलायहैनांगोन ना इसोरजों। है, प्रब्लेमखौ आं प्रब्लेम दाख्लैबो नोंखौ नोंसोर बुंदों आरो बियाव बुंदों। ओमफ्राय? ओमफ्राय मा नोंसासो ज' दं बेयाव। ए। आंहा ज' दं नामा बेयाव? ज'खौ आं नोंनिया जाथारालै बाथ्रा ज'त बुंनाया। खोलैग्राया आंसो। ओइ, बिपिएफ नि दिन बायदि मोनदों नामा नों दहननानै जानो हानाय? बिपिएफनि दिननिख्रुइ नोंसोरसो बांसिन जादों दा। होबावलाय जानाय, होबाव दहननाय, होबाव मा नुखो नोंलाय? जब कार्ड हल्दारनिफ्राय फैसा होमबा मानि थाखाय नोंसोर 1000 लादों? बेयो मोनसे क्राइम, बेयो मोनसे रुल नामा बियो? ए जाम्बाथारलै नोङो आरो नोंसोर जाम्बा। नोंसोर जाम्बा नङा आं नोंसिनि थाखाय दा जाम्बा बर्थमान थिगानो, नोंसिनि साननाया थिगानो दा। उनाव बुजिगोन दै, उनाव मिथिगोन जेब्ला बे बुस्थुआ बुजिनो माने माबा जाजोबगोन। नों मा सनमान गैयै जानला मोनला आंजों दंबाय थागौ हा? मानो हनमान? नों मोजां रायलायनो मानो नोंसोर सानफ्रोमबो आंनावसो हर गेजेराव हरनानै दिस्टार्ब खालामहरबाय थायो नोङो। नोंनियाव मालाबा सानाव मालाबा रायलायफेरदों ना? आंनाव आं नों दिनै जुदि आं खिन्थु होनखादों नोंखौ राग जोंबा, खिन्थु आं मानिया दे रावखौ, आं नोंखौ एख' बुङाखै, आंनो हरबाय थानाङा, मोजां कमप्रमाइस खालाम, रायलाय। ओरै रायलायनांगौमोनलै, मा लादों मा मादों, मोजां रायलायबा फनाव हरनानै नों दासो मानदों गेजेरफोराव। नोंहा नों दासो मानदों राग जोंनाय, नों दासो मानदों राग जोंनाय मानदों नोङो। राग जोंनांगौबा खिन्थु आं मिथिबाय, नोंखौ आं जि बुंदो सानैजों जोंबो माबा खालामनायमोन, जोंखौ कमप्लेट खालामनायमोन, खिन्थु नों आंखौ अकसमात राग मा सानैजों अकसमातलै फटत फटत सोमोन्दो गैया मा गैया, मोजां रायलाया मुवा, दाखालिनिफ्राय नों मुवा धमकि रखमसो हरबाय थादो। मानि आं नोंखौ माला हरगो धमकि? नों दाबो फोरमान हो आंखौ, आं फोथायगोन। हरनि 12टायाव कमप्रमाइस खालामनो फन हरो सोरबा मोजां मानसिया रायलायनो? बियो जेनेबा मोनसे इसु लानानै नालाय, बे टाइमजों खोथा गैया बियो। आं नोंखौ गोसोखांना फन आंथ' नोंनि नाम्बार होनना मिथिनायबा हमामोन आं थेवबो एसे बिजियाव दं, आंबो उन्दुवाखै, मबाइलनि बिजियाव, ओमफ्राय हमबाय आङो। नोंथ' आंखौ सिनायखागौ। आंलाय मिथिगौ नोंबोथ' एसे माबा मोनसे माबा फैनो हायोना नोंबो अकसमात असिनाखि रखम नोंथ' माइदि मा इफोरबायदि बाथ्रा बुंनो हाना। मा अकसमातलै नोंलाय एकदमबारे बोरैबा दम माबा खालामहरनाय बायदि बुंहरबाय नों सब बाथ्राखौलाय। माबायदि धमखि? आं नोंखौ आं नोंखौ धमखि होदों नामा आं दा नोंखौ? गोबाव दुनियाव मा मोनजायो मोनजाया नों एसे सानना नायदोना सोरबा मेम्बार खांदोना सोरबा खामानि मावग्राया मानो लादों इखौ नों एसे सानना नाहरदोना इसोरनि माबाखौबो। जगार इ आरो नै निउ नङा थांनायाव मालाय बे खामानि मावनो हायाखै आदा थालांदो बे खामानिया दाबो जोंनि जब कार्ड एप्रुभ जायाखै गोदान सरकाराव दासो हमना हरदो जोङो। बेयो थांनायाव बे फैसाया आरो मा दानजालांसिगोन नै मास मोनसेनि गेजेरावनो फ्राय बे फैसाया गोमालांना सरकारनाव थांफिनगोन। बे खामानिखौ इनिफ्राय जेराव जेराव बेबायदि आद्रा जानानै दं बे खामानिखौ बिसोरो मावदो मावनानै दा जब कार्ड हल्दाराव फैसा सोनांगौ नालाय नङाबा दहनफिननो हाया फैसाखौ रावबो बिफायाबो हाया। बेखौथ' मिथिखागौ जों बेखौ ओमफ्राय बिसोर जब कार्डआव सोनानै दा जब कार्ड हल्दारनि मानसिफोरजों एसे खामानि मावा मुवा सानथाम बा सानब्रैनि हाजिरा ला ओमफ्राय बाखिखौ जोंनो ट्रेक्टरनि खरसा हानि खरसा जिखिनि खरसा थाङो बेखौ हर होननानै बुंदो। दा बेयाव मानो बिदि प्रब्लेम फैबाय थादों आंबोथ' एसे बिदि बया नुहुराखैमोन। दा बिसोरो दहनदो आरो खरसानि थाखाय बिदिल'सो ओमफ्राय बे फैसाया आरो ओरैनो थैलांगोन आरो बिदि बायदि खामानिखौ मबा दं नामा होननानै रायलायनानै एसे आयदाफोरखौ मिथिगौबा चेयारमेनजों फैनानै एसेबाबोथ' नोंसोर रायलायफैनानै खायसे नै मावनांगौ मागोन होननासो रायलायनांगोन ना। मालाय मावनायखौबो ओरैनो दाय गैयाबाबो दाय गोनां रखम हमबाय थायोसो बिदिबालाय मा उन्नत जानोसै। दाखालिनो बे फैसाया थैलांगोन ओरैनो थैलांगोन फैसाया सरकारनाव थांफिनगोन। माबा जायखिजाया मोनसे बाथ्रा थारमाने दा जेनेबा नोंसोरो जि मावदो जोंनिखौ जों मावसिगोन। नोंसोरनि जोंनि मावनाव आं आंनिखौ मावसिगोन थारमाने आं जेराव कमप्लेन नांगौ आं होसिगोन जेब्ला मा खालामनांगौ आं खालामसिगोन। आरो आं खोनबाय थानाङा नोंसोर आं मावाखै इयाव मिथिद' आङो हमनो थांबा गासिबो हमगोन खिन्थु नों आंखौ बिदि सानफ्रोमबो फैनानै मोजां रायलाय। जुदि मावाखैबाथाय मोजांनि बाथ्रा होमबा जों खालि जों मोजां नङा नोंसोर खेबसे होनबावबा खिन्थु सोबायगोन आं गाबोनो। आंखौ अ नोंसोर होनबाय थानाङा बैसोरो बैसोर होन। नङा आं नों सोबागोन। अ फैलाय दानो फै। ए बुरबकसो थांनो दालाय। हा सोर थांनो दा? नङा सोबागोन नों आंखौ सोबागोन ना बुंदों ना? मा सोबानोलाय नोंखौ बुग्लिगोनबो आङो। ओइ दानो फै नों हायोबाथाय। दा थाङो नामा बुरबक मानसिखौनो? ओइ गाबोन फै फुङाव फै गाबोन फुङाव फै। नोंफाया नोमाया थांनो हागौ। सोरखौ बुग्लिनायनि फै गाबोन फै हायोबाथाय। ए माबा खिन्थु आं बिदि थाङा खिन्थु नोंखौ इदि आरो स्पटआव खिन्थु इदि खोथा बुंबा खिन्थु जायगायावनो बुग्लिगोन आं। इदि बुंना लाना दै। बुबा बुबालाय? हा बुबा? ओइ घन्टा फै दाबो हाय दाबो फै आं नोंखौ माबादों दाबो फै। ए माबा मामुलि मोनदों नोंसोरो खालि नोंसोरना कमप्लेनानो नामा? मा कमप्लेन? नों आंखौ बुंनो दा फै नों आंखौ बुंनो फै दम दंबाथाय। हर गेजेराव फन हरनानै जानला मेनला एदाव हरनाङा खिन्थु। आरो जुदि गाबोन दम दंबाथाय गाबोन फै फुङाव बुंनांगौ दम दंबाथाय फै गाबोन फुङाव फै। फै फै इउपिपिएल नि लोगो नङा नङा इउपिपिएल खौ जों बदनाम मावाखै जों इउपिपिएल नि जों एगेन्स्ट खालामाखै। फैबाथाय फै ओइ गाबोन फै बुनो। भारा माबा खालामबाय थानाङा खिन्थु दोन बिस थाखाना हरनि 12:10 जाबाय दा इनि नाय टाइमखौ। जियानो जा बुनाय।